जम्पु जिल्ला कामिनी श्यामल जमतिया मुंगुई खड़कचा ताखोक तिनी सांग्रंगशाला फुंनि दामचिसा तामै सति थामचि तामानि जराव त्रिपुरा यूनिवर्सिटी एग्जाम रनानि थांतानि बाइक बाय थुताय जगै देब्रायाक बाय थांगाते बेलाखेनो साक दकुमानका बाइक बाय थुताय रफायनानि मुं तिंको बुमिकते बाइक थुताय जंगना श्यामल जमतिया बेलाखेनो साक दकुमान जगमा बाय ताबक बाय थांगो जिबि साक खामदागो साक नाजगै तंगो साक नाजक मानि यागला बाइक थुताय रफायनाय रक बाय ककदुक बाइक रंके साक दकुमान मानि जुरिबान्दा मारि नायहेनो शहर के जुरिबान्दा रनानि सया अंगमाबाय आमतली पुलिस स्टेशन एफआईआर खलायनानि थांके एफआईआर नानकना सलिया रंजित देबनाथ आबनि यागुलो कक तुमा थुमनाय रक थांगै कक सालायमानि यागुलो एफआईआर नारक जाखा आबनि यागुलो श्यामल जमातिया टीआईएसए बोलर रकनो चुबासु सानका केस रमानि बिसिंतै साक दुकुमान मानि क्षतिपूरण रैया हंके जास्टिस सानानि हेनै सावि खनारका नायनेदि लुकुनि कक कक तुमानि मांप्लिव थानाव फानजान नांखन राव एग्जाम रना फाइब्रो एक्सीडेंट खलाय कलां जाखा बो जागाव एग्जाम रना फाइबनि त्रिपुरा यूनिवर्सिटी ना कयतर बाजि का माते एक्सीडेंट माने 11 ता रकाना कॉलेज टाइम ना याक रख ताम ताम खा याक बाइक हा से बो थानाव एफेर खायन फाइनि तिनि आमतली थानाव एफेर खादा खायका एफेर द खायका हेबन एक्सेप्ट खाया सब एक्सेप्ट खाया इको थानानि बर र मुंता मुं सामल जमाति कामी बर जम्पु जिल्ला जे नन बाइक मांखुं बे थुताय कलांनाय आबनि के बाइक नम्बर बिन मुंरखौ सायजामाखा बु मुंताम टिम्पु बुनिक अच्छा कांका बोनो नों बायरो कांटेक्ट खालायनाय मालायनि र सेस दाखायका कदिन रमाय क एक्सीडेंट मोन तीन दिन खा तिनि एफेर खायनो फायका बो हॉस्पिटल को नाजखा जीबी हॉस्पिटल ना तेसर महल नांगौ कांटेक्ट रक दाखायचा तेसर रक उनके ताम सबरो को बाइक नंबर सेंड खायदिनि र र हका